जेनेबा माने शेयार खालामगासिनो नङा गारानो जेनेबा बे नंखाथारानो बे एआइ नि आबजों बानायनायखौ आं जेनेबा आं एक्सेप्ट खालामना लानो हागोन आरोना जेनेबा बेथ' नंखायानो जुदि आं बे फेक भिडिअखौहाय आं एक्सेप्ट खालामना लानो हागोन नामा खुलुमबाय नोंथांमोनखौ गासिखौबो आं चेनेलाव फिन बरायफिननाय थाबाय थ' लोगोफोर नोंथांमोना थाम्बनेल आरो भिडिअखौ एसे नायनानै हमनाखाबाय जानांगौ दायो ससियेल मिडियायाव गोबाङानो सोरबा माने डाम्पे गालि सिस्टारखौ लानानै पस्ट होगासिनो दङ माबा माबि थ' बेयो गासिबो नंखाय बा रियेल नङा जायफोर बिथांमोना सिस्टारनि बेफोरबायदि माने गाज्रि भिडिअ नुदों बे गासिबो नंखाय बेफोर जाबाय सिस्टारनि फट'खौ लानानै एआइ नि गेजेरजों माने गाज्रि भिडिअ खालामनानै माने सोरबा माने भाइरेल खालामनानै होदों थ' बेयो गासिबो नंखाय आरो थार नङा आरो सिस्टाराबो बेनि सोमोन्दै फुल क्लियारिफिकेशन होनायखौ नुनो मोनबाय आरो जायफोर मानसिया बेफोरबायदि खालामदों थ' बेफोरबायदि मानसिखौ जुदि हमनानै मोनोब्ला जोङो आयेननि राहा लाथारनांगौ नङाब्ला जानाय नङा मानो होनबा दानि जुगाव माने बिसोरनि थाखायनो गोबां मोजां मानसिफोरा माने आथिखालाव गावनि लाइफखौ बरबाद खालामना लानो गोनां जादों थ' बेनि सोमोन्दै सिस्टारा फुल क्लियारिफिकेशन होनायखौ नुनो मोनबाय थ' बिथाङा मा बुंदों नोंथांमोना नायनानै लादो लोगोफोर बयनिसिमबो आरोना दा आंनि मोनसे फेक भिडिअ माने आपल'ड होगासिनो ना मानसिया एआइ नि आपजों आरोना ओमफ्रायहाय मैयाबोहाय बे सिगांनि थांखांनायनि जेनेबा आंनि 2 इयार्स जाखांबाय बे माने बे फट'खौहाय मैया रिआपल'ड खालामफिनदोंमोन आरोना ओमफ्राय आं बेखौ ओरैबायदिबो रायहरखादोंमोन ओमफ्रायहाय डिलिट खालामनानैसो आंखौहाय ब्लक खालामना दोनबाय आरोना बे मानसियाहाय ओमफ्रायहाय जेनेबा वाट्सएप ग्रुपफ्रावबो आंखौ दा जि माने भाइरेल खालामगासिनो आरोना मानसिफ्राहाय नङा गारानो दा रियेल आरो फेकआथ' माबायदि सिनायखायोना नायनायावनो बेथ' आंथ' नङानो ना जेनेबा बेखौ आं बोरै एक्सेप्ट खालामना लानो नङा होमबा ना बे फेक भिडिअखौहाय जेनेबा माने शेयार खालामगासिनो नङा गारानो जेनेबा बे नंखाथारानो बे एआइ नि आबजों बानायनायखौ आं जेनेबा आं एक्सेप्ट खालामना लानो हागोन आरोना जेनेबा बेलेगाथ' रियेल जाबाय जेनेबा आंनि लोगोआनो दा इनि जागासिनो नालाय जेनेबा बेनाथ' रियेलानो जाबाय र' बेखौ आं एक्सेप्ट खालामना लाबाय हा बेनाथ' जेनेबा गावनि बयफ्रेन्डआनो आपल'ड होना लाबाय सानैनि गेजेराव बोरैबा जाफ्लांबायबो जानो हागौ ओमफ्राय जेनेबा आंखौहाय बेबायदि एआइ नि आबजोंहाय खालामनानै जेनेबा आंखौ मानो बेबायदि ब्लेकमेल खालामनांगौ आरोना नङाबा आं केस होगोन आं बे मानसियाबो अबेनि आरो बिसोरोहाय ग्रुपाव मोनबैसे बड'लेण्ड फाइटार ना मा ग्रुप बेनिफ्राय मोनदों आरोना आङो सेस नाम्बार र'जों आं दानो होनानै देखायगोन दा शेयार खालामगासिनो फेसबुकाव नायथावजे आंनो मानसिफ्राथ' माबायदि हरगासिनो बाबा बेथ' नंखायानो जुदि आं बे फेक भिडिअखौहाय आं एक्सेप्ट खालामना लानो हागोन नामा भिडिअहाय अबेनिफ्राय बड'लेण्ड फाइटार ग्रुप बेखौ आंनो माने माखासे मानसिफ्रा माने स्क्रिनशट मारिनानै हरदों आरोना आंथ' बिहरबाय थाखायो सोरनिफ्राय मोनदों एबा जेनेबा बे भिडिअआ अबेयाव आरो सोरजों जादों बेखौबो आंनो प्रुफ नांजोबगौ जुदि बे भिडिअखौ आपल'ड होनो हादोंबा ना जुदि अबाव जादों आरो सोर जादों बेखौबोथ' प्रुफ होनो हानांगोन ना जुदि बे भिडिअआ फेकआनोखा जुदि आं बेखौ एक्सेप्ट खालामनानै आं बोरै लागोन दे जेनेबा ना ओमफ्राय बिसोर शेयार खालामग्रोलायदों बिनि नामाहाय नै जेनेबा सुबुंसा बसुमतारी खोमा नै स' आं बिनि नाम्बारखौबो आं स्क्रिनशटआव होखागोन आरो मानसिया उदालगुरिनि नामानि आं बुंनो हाला जेनेबा माबायाव दङ आरोना लाइभ लकेसनाव दङ जेनेबा जा भिडिअखौ बे नङानो ना फेक भिडिअ ना बेखौ जेसेबां मानसि शेयार खालामगासिनो ना आं बिसोर गासैखौबो हमजोबगोन जुदि दसे भिडिअआहाय दसेनि गेजेरावहाय डिलिट जायाबा आरोना नंजां माजां मानसिया बेबायदि खननै खनथाम फानजाबाय थाया मिथिबाय जुदि आंनि लोगोआनो जेनेबा दा गाव बयफ्रेन्ड सानैनि गेजेरावहाय दावराव जाबाय जेनेबा बेयो रियेल आं बेखौ मानिबाय आरोना एक्सेप्ट खालामबाय जुदि आंना बे जुदि रियेलानो नङा जुदि फेक भिडिअ बिदि एआइ नि आबजों खालामनानै मालायखौ ब्लेकमेल खालामनानै मा एसेबां मानो मोजां मोनोब्रा नोंसोरो साननांगौब्रा मालायनि लाइफखौ माने हागौमानि मानसिखौ माने गाज्रि लाइनाव लांनाय बेल' आरोना नोंसोरथ' साना माब्लाबाबो ओरैबायदि मोजां लाइनाव माबायदि लाबोफिननो हागोन बेखौथ' साना माने हागौमानि गाज्रि लाइनाव लांनो बेबायदि आरोना मानसिफोरनि साननाय आरो नामथ' लाथ'ला आङो जाखिनि आरो जों दा बहा दङ बेखौ मानसिफ्रा माने गोबां मानसियानो बुंखायो आरो आंनो भिडिअ बानायनानै हगारबाय थाखायो आरो जोंखौ मानसिफ्रा गोबां मानसिफ्रानो सानदों जे जोंखौ गुवाहाटि एरियायाव दं जों गुवाहाटियाव दाहाय दङ दायो रङियानि खाथि जायो जेनेबा ओरैजाय गुवाहाटि ओरैजाय रङिया जेनेबा जों गेजेरावसो दङ बेबो सकि गेटआव आरो नोंसोर जुदि बेबायदि सानदोंमोना जोंनि थानाय जायगाया माबायदि जों न'नि खासो जेनेबा बेवहाय जेबो सेंग्राफ्रानो फैनोनो एल'ट गैया जुदि नोंसोरहाय बेफोरबायदि इसेबां गाज्रि सानदोंबाना जुदि बेयाव जानानैहाय बेबायदि एआइ नि आबजों बानायनानैहाय आंखौ जेनेबा ब्लेकमेल खालामदों ना नोंसोर नायफैनोबो हागोन आरोना माबायदि मावदों जेनेबा जों बेफोरबायदि थाफैदों ना मादों फैनानै नायफ्लायो अब्लासो नोंसोर प्रुफ नुगोन ना नोंसोरहाय जुदि भिडिअखौ बेबायदि नङा गारा शेयार खालामबाय थानानै हगारनो ना जेनेबा आंखौ माबा मोनसे जानानै नुजानो लुगैदों बास बेनोसै आरोना लास्ट अपसन जुदि आंथ' बुंखाबाय बे आं नङा आरो बे रियेलबो नंखाया आरो फेक आरो आं बे फेक भिडिअखौहाय आङो एक्सेप्टबो आं खालामनानै लानो हाया जुदि बे भिडिअखौहाय
नङा गारा जुदि नोंगौ होनथानानै बुंबाबो बिनि सायाव आं माबा मोनसे एक्सन लागोन आरोना आंखौनो जुदिबा आं माबा मोनसेयानो जायोबा जाया आरोना बिनि सायावहाय मा जायो बेखौ आंसो मिन्थिसिगोन आरोना जुदि नङानोबा बेखौहाय इसिबां सोर माने सहायना थानो हानो आरोना माने जायसो बेफोरबायदि नङा गारा खालामजायो जेनेबा बेथ' हायाना इसिबां हार्ड जानो हायाना नङा गारा बेबायदि नोंगौ होनजाबाथाय